बे समाव गेलेनायनि फारसे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट आर्चारी चेम्पियनशिपआव गोबां मेडेल देरहाबोदों बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझारनि गेलेगिरिफ्रा। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि आसामनि गेजेरावनो गुबुन गुबुन गेलेनायाव जाफुंसारनायनि फारसे सिगां जायगा लागासिनो बर' हारिनि गेलेगिरिफ्रा। बेबायदिनो अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट आर्चारी चेम्पियनशिपआव क'क्राझार जिल्लानि गोबां लाइमोनफ्रा मेडेल देरहाबोनानै जाफुंसार जादों। मिथिनाय बादिब्ला आसामनि शिबसागर जिल्लानि बर्डिं फिल्डआव गासै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट आर्चारी चेम्पियनशिपआव क'क्राझार जिल्लानि आर्चारी गेलेगिरिफ्रा मोन10 मेडेलखौ देरहानो हादों। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बे आर्चारी चेम्पियनशिपआवनो क'क्राझारनिफ्राय मोन3 सना, मोन4 रुपा आरो मोन5 ब्रन्जनि मेडेलखौ गेलेगिरिफ्रा देरहानो हायो। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।